फार्स्ट अफ अल आसाम सेसन कर्टखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन जे मैयानि तारिखाव मोनसे रन्जन दैमारि सारहा मोनसे केस दङमोन मैयानि तारिखाव बेखौ जाजमेन्ट फोसावनाय जाबाय आरो दाय गैयै होननानै फोसावबाय बिनिखाय गोसो गोरबोनिफ्राय बारग' NDFB जानानै अनारेबल सेसन कर्टखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन लोगोसे मानास सरनिया एडभकेट मानास सरनिया बिथां सारखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन बिथांनि मेङाजासे खामानि मावनायनि गेजेराव 11 बोसोर हियारिं एबा ट्रायल खालामबोनानै मैया मोनसे मोजां फिथाइखौ मोननो हाबाय आरो केस एबा दाय गैया होननानै अनारेबल कर्टआ फोसावबाय बेनि थाखाय जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो गोसो सिंनिफ्राय जोङो रंजानाय मोन्दों ओरैनो दिनै डिआर नाब्लानि माखासे स्टेप बाय स्टेप माखासे बेनि केस उइथड्र खालामनो दासिमलागै नोंथांमोना खैथासिम मावफुंनो साक्सेसफुल जाखो सारहा बेबायदिनो टाडायाव दङमोन गवालपारायाव दङमोन बेफोर केसा फारि फारि जोबलांबाय आरो मोनफ्रोमबो कर्टआ दाय गैया होननानै फोसावबोबाय बेखौ जोङो बारलांनाय समफोरावहा जोङो खोन्थाबोदों रायजो राजानि गेजेरावबो दायो जाय केसाव रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ बे जाबाय CBI क्रिमिनेल केस बे CBIनि क्रिमिनेल केसखौ थांनाय एक्जेक्टलि आं डेटआ गोसोआव गैलिया थांनाय बोसोरथामनि सिगां बा बोसोरब्रैनि सिगां जे लवार कर्ट एबा फार्स्ट ट्रेक कर्टआ लाइफ सेन्टेन्स फोसावदोंमोन बेनि उनाव जोङो बे जाजमेन्टखौ मानिनानै लानो हानाय नङा होननानै आकुबार हाइकर्टआव जोङो चेलेन्ज खालामदों हाइकर्टआबो थांनाय 2 बोसोरनि सिगांनो एखे मोनसे जाजमेन्टखौ फोसावबाय जे लाइफ सेन्टेन्स फोसावबाय बेयावबो जोङो गोजोननाय गैया आरो बेखौ जोङो गनायनानै लानो हानाय नङा होननानै आरोबाव जोङो सुप्रिम कर्टआव जों गसर थिखांबोदों नाजानायनि गेजेरजों बे केसखौ जों एडमिट खालामबोनो हादों अनारेबल सुप्रिम कर्टआव आरो एक्सेप्ट जाखांनायनि उनाव बेल पिटिशननि थाखाय जोङो एपिल खालामबोदों खननै डेट बारलांदों जोङो बेन्चआव गाखोआखैसै नाथाय मोजां खबरखौ जोङो दिनैनिफ्राय लानानै 8 मासनि सिगां 8 मासनि सिगां जोङो मोनसे डेट जोङो मोन्दोंमोन जे बे मासनि एबा नभेम्बरनि 20 तारिखाव बेल हियारिंआ जागोन होननानै 8 मासनि सिगांनो अनारेबल सुप्रिम कर्टआ फोसावनानै दोनदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा थांनाय 20 तारिखाव बे बेल हियारिंआ जायाखैसै जों गोसो सिंनिफ्राय दुखु मोनदोंमोन मानि थाखाय जायासै बे जाहोनफोरखौ जोङो नागिरदों आरो जोङो नुनो मोनबाय जे अनारेबल सुप्रिम कर्टनि चिफ जाजखौ सोलाय सोल' खालामनाय जादों सिगांनि जि चिफ जाज धनन्जय ईसवान चन्द्रचूड बिथांनि जायगायाव थांनाय 11 तारिखाव गोदान सासे चिफ जाजखौ सुप्रिम कर्टआ लानानै फैदों सन्जीब ईसवान नाय बिथाङा मासियाव जिरायनायनि उनाव सिगां आगुनि बानायना गालांनाय रुटिनफोरखौ सोलाय सोल' खालामदों बे सोलाय सोल' खालामनायनि जाहोनाव जोंनि केसा थामहिनबा रन्जन दैमारि सारनि CBIनि केसा बेल हियारिंआव 20 तारिखाव बेन्चआव गाखोआखैसै बेखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोङो नेनानै दङ जे माब्ला डेटआ फैफिनगोन जों नेनानै थागासिनो आरो मैयानि तारिखाव जोङो मोनसे मोजां खबरखौ मोननो हादों जे फैबाय थानाय 29 एबा शुक्रबाराव बे बेल हियारिंआ जागोनखौ जों मोन्दों नाथाय बेसेबां सैथो एबा जाथारगोन ना जाथारा समा खोन्थागोन जेब्लानोखि 29 नभेम्बरा फैगोन एबा शुक्रबारा फैगोन अब्लानिया जोङो जामारा बेल हियारिंआ जाया बे डेटखौ जोङो 100% सियर जाहैगोन आरो जों आसा लाखिदों जे अनारेबल सुप्रिम कर्टआ रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरखौ बेल होगोन लोगोसे अनारेबल चिफ जाज सन्जीब खान्ना बिथाङाबो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरखौ बेल होनायाव अजद होनाय नङा जों बेलखौ फोसावजागोन होननानै गोसो गोरबोनिफ्राय जों आसा खालामदों आरो जोङो नेनानै दङ